प्रकाश आरो बिथांमोना फैसाखौ होफिनबाय नै फैसाया रायजोफोर हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि आंखौ बिटिआरआव दोखो दोखो बुनो हाग्रा मानसिबो गैया बे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रि नुनानै निश्चय बुजि मोनदों जोंहा दाख्लै बावैसो प्रकाश इउटुबारनि सायाव जोबोद गिदिर गिदिर हुमखि होनाय एबा गाज्रि गाज्रि सोंखारिनाय बिथाङा लोंनानै खालामदोंना जानानै खालामदोंमोन बिनि सायाव जेबो मिथिया नाथाय कमेन्ट सेक्सनाव गोबाङै लोङै जायैसो बुंदों मादों होननानै गोबां कमेन्ट खालामदों दा बिनि सायाव आं जेबो बुंनो साना कमेन्टनि सायावबो नाथाय दिनै प्रकाश इउटुबार बिथाङा थाखा लानायखौ थाखाखौ होफिनबाय होननानै बिथाङा फुल क्लियारेसन होदों आरो बे मेगनाव जिथुनाखि गोसोम दागि जादोंमोन नङा होमब्ला बिनि सायावथ' गुवारै बेखेवनानै क्लियारेसन होनो मोनाखैमोन दिनै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नैबे गुवारै बेखेवनानै क्लियारेसन होनाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन दा बेजों लोगोसे फैसाखौ मोनफिनमारना मोनफिनमाराखै आरो माबोरैहाय मोनखो आरो बेजों लोगोसे दिनै बिथाङा सोरबायदि मानसिफोरखौ क्लियारेसननि थाखाय फैसाखौ हरफिननाय जाबाय बा हरफिननाय जायाखै बिनि सायाव भिडिअ लाबोनांगौ होननानै सोरखौ खावलायदों दिनै जाय बिथांमोनहा बिपुल मुसाहारि आदाखौ भिडिअ लाबोहोनानै गाज्रि गाज्रि सोंखारि होनानै थाखोमानानै दं बै बिथांमोनखौ भिडिअ लाबोनो थाखाय खावलायदों जोंहा आदा बिपुल मुसाहारि बिथाङा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय क्लियारेसनखौ बुजिनो मोनगोन दा बिनि सिगाङाव जिथुनाखि जोंहा प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिया 17 बोसोरनि जिथुनाखि हिसाब किताबखौ लानानै प्रमद बर' सारजों 1 सेकेन्डनि थाखाय जिरायब्लाबो 1 सेकेन्डआवनो जिरायगोन आरो हिसाब किताबखौ होलायगोन होननानै फोरमायदों प्रमद बर'आ अर्थात बिटिआरनि चिफ नङा होमबा बे बिथाङा गुवारै माखासे खोथा बुंदों आरो गावसोर मा मावखो इउपिपिएलनि हान्जाया नैबेनिबो गोबां खोथा बुंदों आरो लोगोसे चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि सायाव मा खोथा बुंदों प्रमद बर'आ नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो बुजियै रावबो बाखि थानाय नङा होननानै आं सानो दा बेखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायनानै सोर मा बुंनो सानदों नोंथांमोना बुंनो हागोन आरो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरगोन सोर माबायदि थारैनो सैथो मथे खामानि मावदों सोर मावबोदोंमोन बा मावबोआखैमोन नोंथांमोना बेखौ गुवारै क्लियारेसनखौ नायनानै लायोबा बुजि मोनगोन दा बिनि सिगां नोंथांमोनहा आङो मैया दाखालि जे बेंटलाव थांदोंमोन नङा होमबा बेंटलाव थांनानै आङो सासे बियादै जानाय गथ'खौ डक्टरनिसिम अर्थात बाजै सम्पानिसिम लानानै थांदोंमोन गावनो माखासे आखाइजों बानायनाय मेडिसिन एबा मुलिफोर होयो बिदिनो गोबां सेक्स रिलेटेड बायदिसिना गोबां देहानि प्रब्लेम बा बिसि फिसाय गोरोबलायै बेफोरनि सोमोन्दै गोबां माने प्रडाक्शन मोननो हायो बे बाजेटआव दा नैबे बाजेटनि कन्टेक्ट नाम्बारखौ गोबां सुबुंफ्रानो बिहरनायलाय आङो सरि बियो नोंथांमोनाव आखाइ खबजोबबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हायाखैमोन माने होनो हायाखैमोन माने ओरैबायदि थैनो बायदि बावगारदों आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो साननाय माने एडिटिंआव गोबाङै बावगारनानै थालांदों दा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बाजै सम्पानि कन्टेक्ट नाम्बारखौ लादो आरो नोंथांमोननि देहायारि प्रब्लेमा मा आरो नोंथांमोननि न'खरनि प्रब्लेमा मा बेखौ गुवारै फोरमायनानै नोंथांमोना नांगौबायदि मेडिसिनखौ थाङालासिनो बिहरनोबो हायो अनलाइननि थ्रुयै बाजेमोना अनलाइनजोंबो बा करियरनि गेजेरजोंबो साप्लाय खालामहरो नोंथांमोना लायनानै लाफैदो कन्टेक्ट नाम्बारखौ आं अलरेडि स्क्रिनाव होबाय चन्दन ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायजों गोलाव समनिफ्रायनो जड़ित जाबोनाय सासे व्यक्ति आरो बिएलटिआव बिथाङा हाग्रामा महिलारिजोंनो एखेलगे सोमावसारदोंमोन जेब्ला निगसिएसन जायो सरकारजों सावरायनाय जायो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारजों सावरायनायाव बाहागो लायामोन जों मिथिगौ गेजेर गेजेरल' मोखां देखायोमोन किन्तु गासैबो खामानिखौ चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो आरोबाव दङ बिथांमोननि आं मुंलाया बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो गोरोबथासिम बिथांमोना खामानि मावदोंमोन आरो गोरोबथा खालामदोंमन गोरोबथा जाखांनायनि उनाव थोंजोङै थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा सिआरआव जिरायहैदों बिनि बादै जेबो नङा दा बिनि उनावबो सरकार सामलायनाय समाव मन्त्रि जानानै एमएलए जानानै आरो आगोआव डिपुटि चिफ जानानै गोबां खामानियाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लेफ्ट राइट अरायसम चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव सासे सानै दैदेनगिरि दङ जोबोद माने गोख्रों खामानि मावग्रा बिथांमोनानो हाग्रामा महिलारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बानायदों दा बिनि उनाव बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ आं सिनाया सोर चन्दन ब्रह्म होनना बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों जे बिथांनि माथायासो माबा थिग गैयै जाखो ना बिथांनि स्वभाबानो बेबायदि मार दा सासे लोगो जांख्रिथायनि लोगो थैस' थांस'नि लोगो सेक्रिफाइस खालामग्रा लोगो बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि बाखि लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन
दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो आंथ' बुंनो नाजायो माने आं नागिरो जे नैबे इलेक्सननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय आरो गोदान गोदान सेंग्राफोर माबा माबि नागिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द जागोन सार आरो नोंथांखौ बुंबावनोदि बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ नाथाय रायजोनिफ्राय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों मा खालामदों बिथाङा फैलायनाङा 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय आं दिनैबो जिरायगोन दाबो जिरायगोन 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बिलाय बिथांमोना बिटिआर रेकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांनि गनायजों बिटिआर रेकर्डआ जेबो नङा बेयाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ गोबां खामानि जादों बेखौ रायजो राजाया नुदों गोबां इनस्टिट्यूशन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा नुदों पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन दिनै बियो गैला बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय बेखौ रायजो राजाफ्रा नुदों दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसेबां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजाफोर होननानै बिथाङा गादियाव फैदों बिथाङा दासिम होनो हायाखै जोङो दासिम जिखिनि साकरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै जिखिनि साख्रि होबाय कुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोन्दों आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ आइजोफोर जा हौवाफोर जा बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदोंदि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदो जोङो बेरायनोसो होदो बिथांमोनखौ जोङो बेरायबा जों मोजां मोनगोन आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया गणतान्त्रिक जि आबहावा बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो इलेक्सन कमिसनाव खोन्थानो हायो आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो आच्छा रायजोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय मैया आं दिनैखि मिडियायाव क्लियारिफाइ होदोंमोन नंगौ प्रकाश आरो गीतामोना फैसाखौ होफिनबाय नै फैसाया रायजोफोर फैसाया नै नाथाय आं मिडियाया फैसाखौ दाखेब आदा होननायखाय आं फैसाखौ खेबहोआखै ओमफ्राय नैबे 500 थाखा न'नि बेबो 500 थाखानि गाइड गासिबो 500 थाखानि गाइड जोब गासिबो 500 थाखानि गाइड बे गाइडफ्रा 500 थाखा जोब आरोखि गासिबो दा आङो आसल थाखाखौ मोनबाय खिन्थु आङो सुद बिदोंमोन सुदखौ मोनाखै आं नांला सुदखौबो दा बे आरोखि फैसाखौ होफैबाय नाथाय बिरबल गीतानि ब्रा क्लियारिफाइ होनो थिननायाव आं क्लियारिफाइ होदों बिथांमोनहा दाखालि 2 तारिखनि भिडिअखौ लानानै बिथांमोननि न'खराव गोबां दावराव दावसि सोमजिदों बिसि रायजो जानायाव दा बेनि थाखायनो बिथांमोनहा गाबै आंखौ खावलायनायलाय भिडिअखौ दानदोंनायखाय आं दानस्रांना होबाय आरो मिडियायाव क्लियारिफाइ होना होआमाय अननानै प्लिज होननायखाय आङो मिडियायाव क्लियारिफाइ होदों नाथाय दिनै फुङाव आं नायबाय मिडियानि जेनोखि माबा कमेन्ट्सफोर आंनि बिपुल मुसाहारिनि सायावसो गोबां गाज्रि कमेन्ट होदों सोरबाया होनदों चेयारमेनलाया बिदि जायो सोरबा होनदों चेयारमेना दालाय माने दुगा दोखो बुजादों होनदों सोरबाया होनदों गावनि खुगा दं होननानै जानला मानला बुंनायावनो दिनै दोखो बुजाबाय होनदों सोरबाया होनदों माने क'क्राझाराव नेवलाय खांख्राइ नागिरनो दाफैसै बायदिसिना कमेडियाव लिरदों आरोखि दा बाथ्राया बे नङा आं दोखो बुजायाखै आरो आंखौ बिटिआरआव दोखो बुनो हाग्रा मानसिबो गैया आरो आं बुजानाय खामानिबो मावा नङा होमबा दा बे आरोखि दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव दिनै क्लियार होनो नागिरदों आंनो फैसा हरदों आंनो फैसा मोनबोफिनदों आंनो गुबुननि आंजों लोगोसे गुबुन सासेनि फैसाखौ आं रिकभारि खालामना हरबाय आरो आं दिनै गाज्रि कमेन्ट लिरजानांगौ बेखिनियाव आङो दुखु मोननानै दिनै गीताखौ बुंगोन गीता आनै नोङो भिडिअ बानायनानै आंनि सायाव क्रेडिट रिकभार खालामफिननो थाखाय नोङो फैसाखौ जों लादोंमोन प्रकाश भाई नोंबो फैसाखौ लादोंमोन हरफिनबाय होननानै भिडिअ बानायनांगौ नङा होमबा बेबायदि बानायनांगौ नाथाय नोंथांमोना आंखौसो खावलायफैनानै दिनै आंनि क्रेडिट रेपुटेसनखौसो नोंथांमोना ब्लेकमेल खालामफैनाय बायदि आं मोनदों आरोखि मानो होनना बुङोब्ला
बे भिडिअखौ क्लियारिफाइ आं होनाङामोन नोंथांमोनासो होनांगौमोन फैसाखौ लांनानै जों हरफिनबाय होननानै नाथाय ओरैबायदि फासायफैबाय बिसोरो आं अननायावनो जाम्बा जादों आं अननायाव दिनै आं रायजोफोरजों गाज्रि कमेन्ट होजानांगौ बायद' जादों आरोखि बेनि थाखायनो आं गिताखौ खावलायबाय नोङो गोख्रै माने आंनि सायाव माने भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव ओंखारनांगौनो बिथाङा होनदों आं ससियेल मिडियायाव थैनोबो ओंखारनो हाया बेबा मा खारन दं बेबा मा खोथा दं बेबा बिनावबा मा कमेन्टफोरखौ आं बुजिया दिनै गिता आरो बिरबलखौ आं गाज्रिनो थाङाखै मोजां मोननो थाङा नोंथांमोना गिता बिरबलखौ सिनायना लानोबा प्रकाश इउटुबारखौ सिनायना लानोबा चिरां डिस्ट्रिक्टनि खाथि खालानि सोरबाफोर जुदि कमेन्ट हरदों कमेन्टगिरिफ्रा कमेन्ट हरदोंब्ला नोंथांमोना गिता आरो बिरबलखौ सिनायना लानो हागोन बिरबला जाहैबाय गुरुबासानि गिताया जाहैबाय बङाइगाव थायो सामथाइबारिनि बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बिथांमोनखौ सोंबानो मिथिगोन मा टाइपनि मानसि बेसे मोजां बेसे गिदिर थिखादार बेखौ मिथिनो हागोन बिथांमोनाव सोंना लादो बिथांमोनाव सोंनो हायाबा साखाथि फाखाथि बङाइगावफोरनि मानसिफोरनाव खबर लाबानो जाबाय बिथांमोननि माने केरेक्टारफ्रा मा मावा नोंथांमोना सोंना लाबानो जाबाय दिनै बिपुल मुसाहारिया बेखौ बुंनो थाङा खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय आङो दुखु मोननाया आं होनाङामोन भिडिअ रिप्लाइखौ आं होनायाव दा आङो कमेन्ट होजादों बेनि थाखायनो गिताखौ आं खावलायदों माने आंनि सायाव नोङो काउन्टार भिडिअ हो आरो क्लियार हो फैसाखौ लांमारदोंमोन प्रकाश इउटुबारा जों हैबाय होननानै मिडियायाव आं होआखै फैसाखौ अब्लाबो आं दिनै बेनि थाखायनो आं भिडिअखौ रिप्लाइ खालामबाय आरो रायजोफोर गितामोनहा आंनाव गमामायै खावलायदोंना खावलायमाराखै आङो बिनि मेसेजखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननि सायाव आपल'ड खालामगासिनो दङ आरो मैया जे फैसा आजावलायनायनि मोनसे फटक दङ बेखौबो आङो नैबे फेसबुकनि गेजेरजोंनो आं आपल'ड खालामनो हागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बेखिनिखौ बुंबाय आरो रायजोफोर माने मोजां स्टाडि खालामनानै कमेन्टफोरखौ लिरलाय आरो गावजों गाव गोरोबनानै थानो गोजोन सान्थिखौ लाबोनो बयबो नाजा गेरेमसा हारि दानायाव बयबो लैहोर लैहोर खामानि माव बेखौनो आं खावलायनानै माने दोनथ'बाय रायजोफोर जय बर' हारिनि गोजोन्थों थेंक इउ